नायलांदो फारि फारि। बाथ्राया साननो गोनां जाबाय। माखौ? बे जों गोदो बुथारनायनि फिसालाया बियो सानसे समाव जोंनि सायाव फिनायबो लानो हागौ। बे सानब्रेनाय हुदा गोसोआव लोरबांसो खालाम। नङा, बे आंनि थावनि न'आ जे बिफानि मुङावसो दं। जों हमालाय आथिं आखाइ गैया नामा? नुबोनो फैनांगौ बेखौ। गुड। अब्ला जों दा मोनावनो बिखौ साइज खालामनांगौ, मिथिबाय? अके? ओइ बिमला दाबो जाया नामा? गोख्रै गोरबो गोख्रै खोमाबाथ'। हनै खारबाय। गो! बिसोर! सोर जाखो नोंसोरो? आरो मा जादों? नंगौखौ फोरमाय, आं हेफाजाब होगोन। आंखौ मिजिं होनो, बे आंनि बिनानाव बिमला। नाथाय मा जादों? जों उन्दै समाव बुथुम होनाय सासे मानसिया आइ आफाखौ गावथारदों आरो बे मानसियानो मैया हराव जोंखौ बुथारनो होननानै फैबावदोंमोन। जों खुनुरुखुमसो बे जायगासिम सफैदों। मिजिं, नोंसोरबो आं बादि दुखुथिया मानसि माथो। नाथाय दुखुथियानि आखायाव दिनै नै आंनो नांगौ माखासे मानसिनि फिननाय। हारिनि थगायसुला, फोथाय खेबस' आरो दालाल। मा गिदों? नैबे बुग्दावा मोजां मानसिखौ बासायग्रा आरो गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांग्रा। मा गिदों नामा? फै, बाइकआव गाखोफै। आं दङ। मिजिं, नोंनि जारिमिनखौथ' नों खोन्थानायलाय बुजिनो मोनबाय आं। मा नों आंजों जुजिनो ओंखारफानो हागोन? मोजांनि जुजिनाय, गाज्रिखौ फोजोबस्रांनायावबा आं ओंखारफानो हागोन। थेंक इउ मिजिं, थेंक इउ। आं आइ आफाखौ फोजोबस्रांग्राफोरजों आं जुजिगोन। बे मैहुराव गाज्रिखौ फोजोबस्रांगोन, मोजांखौ रैखा खालामगोन। हेन्डशेक। बाह बाह बाह। नाथाय बाथ्राखौ आंनि बिनानावा खोनानो मोननाय नङा। गुड। आंनो फिननाय नांगौ बुथार।
आंनि आफाया पावार ग्रेडनि अफिसारमोन। आंनि आइयाबो सानसेखालि फुजानि खरस लायनो थांनायाव बमाजों थैयो। बेनि बोसोरसे उनावनो आफाखौ सोरबा लांखारो। दिनैसिम 5 बोसोराव हाबबाय, नाथाय रावबो खिन्थानो रोङा। आंहा सासे गोजोनस्रि होननाय बिनानावबो दङमोन। बेखौबो सासे सेंग्राया गोसो थोफ्लानानै जिनाहारि खालामो। उनाव सेंग्राया लानो गोसो गैयिलाय आंनि बिनानावा सुइसाइड जानानै थैयो। आदामोननो माबाफोर नांगौ? आंनो नांथ'वा। बे जिनाहारि खालामग्रा मानसिखौ सिनायोना सिनाया? सिनायो, बेखौनोथ' फानसानानै दं आं। आइ थैनायनि मोननाय रांजों, बेखायनो हाथियारसो बायदों आं माखासे मानसिनि फिननाय लानो। बे गेमखौ आंबो गेलेगोन। हे हामा जाखिलायबाय। हा बबे जायगायाव गनांगौ बबे जायगायाव सेन गफैखोसै। दहरं हाबाब सेनाबो बबाव गनांगौ बबाव गफैखोब्रा। जेराव दा गनांबाय बावसो गफैबाय। हामा जाबावनांगौ जाखो आयौ मा देवन बाबु गिदों नामा? आयौ निमाहा होदोलै बानायसो। आयौ नोंफोरबो लिंदोंना नोंमाबो लिंदों आंखौ बानायसो होनोलाय? दा फोजोबसैलाय। गोसोआव दंथ' देवान बाबु, आंनिफ्राय बै समाव साख्रि होगोन होननानै 3,000 रां दंना जानायखौ। आखाइ दिखां। बानायसो आंनि नैबे सिफिल हाबजेरै हट बोरो बानायसो माखासेखौ आं उनाव सुख'जोबसिगोन। साला देवानि बाबु सुखदा बेखौ बोजोबबाय। बानायसोमोन जमनानै थानाय जिबौनि खुगायाव मोख्राया बारस'फैदों। सिखार खालामनो थांनाय समाव मैया लामायाव गसंथेफैदों। पाबनि लामायाव थाबायनाय लांसुनिया देवानिया दिनै मोसानि खुगायाव बारस'फैदों। दिनै नोंहा जेबो रेहाय गैया। नै बिसोर बिजिरगोन। मानो सिनायनानै सुखदा सिनायै बादि गोख्रैबोला बानायसोमोन। बे जुगाव सिनायनायासो सिनायनायखौ गावथारो। बे देवानि खबरदारलै। खबरदारलै बानायसो। माबाथ' आंहा हिन्जाव दं, नोमानै दंलै बानायसो। गायसुला साला। बाह सुखदा माथो नोंबो खम नङालाय। मोजां मानसिया गाज्रि खामानियाव ओंखारनांगौब्ला गाज्रि मानसिनिख्रुइ बांसिन गाज्रिसिन हाबा मावनो हायो। साक्सेस। बिमला, नों बिदि दुखु जाबाय थानो मोना। नै आं सनानि हार लाबोदों। नाजावदो जाम्बि। आं नोंसिनि न'खरनि जाथायखौ गासिबो मोनथिजोब्बाय। नोंसोर जेरावबो थांनो नांलिया। बुथारग्राया सोर? जोंनो फिननाय नांगौ। बिमला, नों गाज्रि मोनाब्ला आं मोनसे खोथा बुंगौमोन। माबे? माने नों राजिब्ला आं नोंखौ जुलि खालामगोन। मा गाज्रि मोनदों? प्लिज जाय जाया अननानै फिननाय हो। नों जाया बुंब्लाबो आं जेबो गाज्रि मोना। आं आदाखौ गियो। नोंसोर सानैजों मोजां मोनलायोबा आंहाबो जेबो हेंथा गैया। मिजिं, नों दिनै बहा दं? आं दि नोंखौ अराय सम गोसोखांबाय थायो। बे फाग्लिफोरना हरनाय हौनै आंनि बयफ्रेन्डआ। हैद फाग्लि मिजिङा? येस। थांदो रायज्लायहैदो। जों रावबो नायहरा। औ जों रावबो नायहरा। नायहरा नङा, नोंसोर नायहरबाय था। मिजिं। औ फिरफिला, मा खौरां? आंनि गोसोनि बाथ्रा फोरमायनो फैदों। आं बुजियाखै। नुबाय बिसोरखौ माबादि नायनाय। आंबो मिथिगौ फिरफिला। आं नोंनि बुंनायखौ हेव खालामाखै।
नाथाय नांगौ समाव आं फिरफिलाखौ दैखांनायाव गोब्राबबो जानो हागौ। नाथाय मिजिं आंनि गोसोआदि मानिया नोंखौल' गोसोखांबाय थायो। थाथ'दो मिजिं, लोगोफ्रा जंखायहरबाय। बाय। फैदो लोगोफोर। बाबा रे। जोंहाथ' बोसोरसेनि उनाव फाइनाल इयार जाहैबाय। बिनि उनाव मा खालामगोन नों? आं बाहेरायाव ओंखारलांनोसै, ओरै गवा फारसे बेरायहैनोसै। आंहा न'आवसो थानांगोन। दे बिदिब्ला। औ मिजिं, औ फिरफिला मा? आइ लाबोनाय नै। नाङा फिरफिला, आंहा हुदा गैया। आंनि थाखाय ओंखाम मोनजाबानो जायो। थैद, अननानै होनायखौ नों मानो बिदि बुङो? औ नंगौथ', अननानै होफैनायखौ नों लानांगौ। ला थाइसे हरनाय। लादो। Dear children, so far as the academic performance of Mr. Mijing Basumatari is concerned, he will surely secure the rank in the ensuing higher secondary board examination, I hope, and uphold the glorious tradition of this Johar Novodoy School, Kokarajar. Not only in the academic field, we feel proud of his sports talents too. We know last year in the national level athletic meet of JNV held in Chennai, our school won 10 gold medals, 12 silver and 5 bronze. Out of 10 goals, Mr. Mijing won 3 gold from his own end, and our school secured the second position. This year, we are very happy that our school is going to host the 20th Novodoy Schools athletic meet here. And I do hope Mr. Mijing will present more goals to this school, Novodoy School, Kokrazar, Ransaida. Thank you. So after the clap only you have to take a start. First position goes to Mijing, second position goes to Sumit Chauhan, and third position goes to Sunidhi Kumar. आफा आंना मबाइला गाज्रि जाबाय। मबाइल बायनो रां नांगौ। न' आफा लंपेन्टबो बायनो। आच्छा हरलै हर, नायल' जाल' सासेल' गथ'नो हराब्ला सोरनो हरनांगौ? दै गांबायलै, मैया लोंनाया बार जाथारदों। थांगाय, नोमाया दै लाना फैथों, थाब लाबोथों। आच्छा, जों टेन्डारखौ माबोरै खालामनाया मोजां? हो? सोरखौबा जिउ फोजोबनानैब्लाबो बे खामानिखौ लानांगौ। आच्छा, नों देग'बादि साहस दंथ'? खोथा गैया, बे खामानिखौ जों जेरैखि जायाबाबो लाथारनांगौ। साबास, गुड। आच्छा, जोंहा फेनलाया बहा थाबोखो? बे लामायाव थाबोदों। सोर लोंनो बिहरामोन दैखौ? बिदिब्ला जोंनि टेन्डार पेपाराथ' बै न' मोनसेयावसो, जों बेखौ हाबना लांफानोसै। जों मोनाबोनो हागौ। थाथ'दो।
मानोबा फैदोंमोन? आंनि मुङा बुथं। आं बाथ्राखौ बांद्राय दोनथुमनानै रायलायबाय। नोंथांनि अफिसाव जानो गोनां 50 लाखनि खामानिखौ आंनो नांगौ। मा नोंथाङा राजिथ'? नोंथांनो 12% होनाय जागोन। ओइ सार, खिन्थु खामानि जाथारनांगोन। नङाबा गथ'ना गाज्रि जागोन। सारा जेबो गिनांगौ गैया। मा गिदों नामा? जागोन दे। दे होमब्ला टेन्डारनि समाव फैबानो जाबाय। अब्ला अकेथ'? दे जागोन दे। होमब्ला जों थांबाय। फैदो। नोंसोर बे लामाजों बहा थांनो नागिरदों? जों बिबायारिले बाबुफोर, जों बै हाजो बारनानै मागिनो थांनो नागिरदों। बे लामाजों थांनो नांला दे। बेनिफ्रायनो गिदिंफिनदो। न' इसोरलै बाबुमोन। नुबाय? ओइ थुदो बस होख्लायनांगौ बेखौ सोरनि फिसासो बेलाय होसो सालानि फिसाखौ सालाय थु होख्लाय सालाय होख्लाय सालाय मामा नै माबा गारिनि सोदोब खोनायो। थु Hey, Chuck! दानिया अबाव गबाव नोङो? दाउ मैना माबारला खाफाल बियो खाफाल माबारला फै बेनो आंनि खाफाल बेनो आंनि खाफाल बे ओरैनबारि हाग्रायाव सोर रैखा खालामबावनो नोंखौ आं रैखा खालामगोन। नों सोर? आं बे हाग्रानि राजा। लहाखौ हास'नांगौब्ला लहानि गोनांथि जायो। नोंसोर बायदि गाज्रि मानसिखौ फोजोबस्रांनोबा गाज्रि महर लानांगौ जायो। मा बुंनो खोनादों? बिनि थिफुनाखौ गियो नामा? होख्लाय माबा हो मान नोंसोर बेबायदि मावबावगोन नामा? नङाब्ला नै हास'नोसै। दहाय बे खेबसेनि दायखौ निमाहा होदो। आं मावथारला आं आरो मावथारला। नोंसोर आंनि जेबो खहा खालामाखै। बे खेबसेनि थाखाय नोंसोर गबाय। खार आयौ आं नोंखौ बेसेबा गोबावजों लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों मिजिं। मानोना आं नोंखौ सम सम जोबोद गोसोखांबाय थायोमोन। नाथाय नोंसोर मानो गोसोम गोसोम खसाब गानदों मिजिं? आं नोंनि सोंनायनि फिनखौ दिनै होआ फिरफिला। आंनि साननाया जेब्ला जाफुंगोन अब्लासो आं देरहासारनायनि फिरफिलाखौ गासिबो फारि फारि खोन्थालांजोबगोन। गुमै आं बिब' लिंखानोसै नामा? आंनि फिसाजोखौ सोर बिलाय बिदि हेमत खालामनाया? आइ सना नों बिसोरखौ सिनायना सिनायामोन?
आरो जाय मानसिया नोंखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामदों बे मानसिखौ आंनिसिम लिंबोथार आइ आं बिनो बान्था होगोन आइ नोंखौ बासायग्रा मानसिखौ नों सिनायगोन ना सिनायामोन आइ सिनायै सिगाङाव जवाहरलाल नवोदया बिद्यालयआव फरायोमोनबा बियो थाखो 11आव फरायोमोन आं 9 थाखोआव फरायोमोन मुङा मिजिं आयै क्लासाव जोबोद गोरोंमोन बेल' नङा गेलेनायावबो जायखिजाया आइ नों बेखौ जोंनिसिम लिंबोथारनांगोन आं बेजों सिनायथि लानो लुबैदों नोंखौ लोगो मोननानै आंनि गोसोआ जोबोद गोजोनदों मिजिं जोबोद गोजोनदों I love you मिजिं I love you
र' ओइ गारिया लाखिथ' नोंथाङा बहा थांनो नागिरदों? आं फ्लाड कन्ट्रलाव 50 लाखनि टेन्डार हैनो थांनो नागिरदों। खोनानो मोनदों आङो बुथुं होननाया टेन्डारखौ ब्लक खालामदों। बुथुं! जोंबो थांफानो नोंजों लोगो लागोन। बाब खम नङालै बिसिनि टिमा बिराद गोराथार। बिसोर गावथारनाय फुथारनायखौल' मिथिगौ। जोंबो टिम फिसानि मानसि नङालै। टेन्डारा नोंनि जागोन। 10% होनो राजिथ'। औ जागोन दे जागोन। गाखो माबार। ओइ बे बक्सआव रावबो टेन्डार सोनो हायैनि नोजोर हो अके जागोन दे जिराय बे टेन्डार फाइला हरनाय जागोन सार नोंथाङा आंजों जेब्ला मोजां सोमोन्दो लागोन अब्ला जेबो गिनांगौ गैया नोंथाङा गिदिर गिदिर खामानिखौ जोंनो होदो पार्सेन्टेज लादो आजिखालिनि गोजौ लेभेलनि मन्थ्रि एमएलए फ्रानो बिदिनोब्ला जागोन नोंथां दिनैनि टेन्डाराल' मोजाङै मोजां जानानै थांबानो जाबाय जोंना टेन्डारा थिगैनो दं औ दे ओइ होनो मोना ओंखारलां होनो मोना नोंलै ओइ मा खेब नोंसोरलाय बे टेन्डारा जोंनिखा जेबो सिन्था गैया ओइ मा नांगौ ओंखारलां ओइ नों बुंनो थाबाय था हट टेन्डार पेपारा ओइ मा ओइ नोंसोर नोम्बौ माने नोम्फानि बिफा बुथुं ओंखारबाय नोङो बाहेराव मा दावराव दावसि जाखो थनाय बुथुं ओंखारबाय नोङो बे टेन्डारा जोंनि जानांगौ नङाब्ला सिङाव जिराय अफिसार खामानिया अरुणनि मुङाव जानांगौ जागोन दे नङाबा बाथ्राया बोरैबा जागोन आं अरुणनि मुङैनो खामानिखौ होसिगोन गुड बाय ओइ बोराय
बे लामाजों मानो फैदों नोंलाय आरो बहा थांनो आं बिबायारि फिसाखौ आं बिबायनानै आंनि सोलेराव बासा लानाय जिउखौ फोथांनानै दोनो आं मा नोंसोर आंनि जिउनि जारिमिनखौ मिथिनो लुबैदों नोंनि जिउनि जारिमिन औ आंनि जिउनि जारिमिन खोनासंनानै लानाया गाहाम नोंसोर आंहाबो सानसे न'खर दङमोन आंहा आंनि आंगोनि अनजालि बिसि 40 बोसोर आरो 32 बोसोरनि सानै अनजालि फिसाला दङमोन आरोबाव 25 बोसोरनि बिलाइ हरनाय सासे अनजालि फिसाजो दङमोन आंनि फिसाला दुइसिना बर'नि रायजो बिनायाव पुलिसनि आखायाव जिउ गारनांबाय आंनि बिसि अनजालिया फिसानि दुखुआव गाबै गाबै बेमार जानानै थैलांबाय नों अन्नानै नोंनि जिउनि जारिमिनखौ गासिबो फोरमायलांनो हागोन ना हागोन बेनि उनाव आंनि फिसाजो बिलाइ हरनायाबो बर'नि गावजों गाव एना एनियाव फिसाय गथा जालांबाय आरो बेल' नङा गोबां जारिमिन दंबावो बेनिफ्राय आंनि फिसाजोआ रान्दि जालांनायनि दुखुजों गोदोनायाव दुरुं आलायनानै थैलांबाय बेनि उनाव आंनि देरसिन फिसाला समाज सिबियारिया मास्टार मावग्राखौ सोरबा गावथारो बे बुथारजानायनि मुङा मामोन नङा आं नोंसोरनो गासिबो खोथाखौ खोन्थाजोबनो हानाय नङा आं थांनोसै रथ' आबौ नों नैबे 1000 रांखौ लांदो आरो नोंनि गासिबो जिउ जारिमिनखौ खोन्थालांदो रां नोंसोर आंनो रां होदों आंनो आं बिबायारि जानो हागौ नाथाय नोंसोरबायदि गोसोम मुखा गाननायनिफ्राय आंनो नांगौनि जेबो गोनांथि गैया साला बिबायारिथारानो दा जों नांगौबा दिगदार दं नोङो थां सुवाद ओंखारलां बुगदाव बिदि हामा बिनि गोसोआवबो जोंनि गोसोआव खामग्लिनाय बायदि दुखु दङ इसोरनि महिमाखौ रावबो मिथिया सोर माब्ला बबे समाव मा जागोन साला बारा थिग नङा नामा बे बोरायालाय थगायलांसै ना माखासे बेफोरखौ बारा संखिनो नाङा बैनाय लामा थाबायनायाव हाखर हाला दैमा दैसा बारलांनांगौबो जानो हागौ हाग्रायाव मै शिकार खालामनायाव मैनि अनगा गुबुन जुनारबो स्टार्ट नांनो हागौ बेनिखायनो गोसोखौ बारा लोरबां खालामनाया थिग नङा जोंनि लामा हान्थिनांगौआ दाबो जेबो जायाखै बाह गुमै नों माथो आंनिख्रुइ जेरावबो गोजौसिनाव रोंसिनबायलाय गोसो गैयामोन जानांबाय नै सोरबा फैगौ ओइ सैथोनि फिसा गारिनिफ्राय ओंखार होनदों नोंथांमोना सोर जाखो सोरखौ मान नांगौ नोंलाय आं नोंसोरखौ खुलुमो आंनि खावलायनाय अन्नानै जोंखौ बिनिफ्राय हगार हरदो नों माला फैलावजों जुलि जाया नों कि मिथिगौ बेहा मा पाप दं आं जेबो मिथिया आइ आफाया जायजों हरदों आं बेजोंनो थांदों आंखौ अन्नानै बिनि दायखौ निमाहा खालामदो नों दिनैनो दानो नोंनि फिसाइनिफ्राय जेला साखादो नों रान्दि जानांगौ आं रान्दि जानांगौ औ नों रान्दि जानांगौ नोंनि फिसाया गोबां मानसियाव गोसो बोना जिनारि खालामदों बिनि गेजेराव आंनि बिनानावबो सासे जाय आंनि बिनानावा दुखु आरो दिखारजों
मुलि लोंना थैनो गोनां जादों आं गोदो जा गोरोन्थि मावफ्रांबाय आं दा बिदि नंला आंखौ निमाहा होदो ओइ मानसिनाव गोसोनानै खामानि मावनाया माब्लाबा निमाहा होनांगौ गोरोन्थियाव गोग्लैया नोंसोर बायदि मानसिया दुनियाखौ रांजों बुथलायनो नागिरदों नङा होमबा दहाय अन्नानै नांगौबा नोंसोर बिसोरखौ जि दं सना रुफा लाखिजोब अन्नानै आंनि फिसायखौ रैखा खालामदो साला जिनाहारि खालामग्रा बुगदाव नों गोरोन्थि मावबाय बे आंनि बिनानावखौ जुलि खालामनो थगायनानै जिनाहारि खालामदों बे गोरोन्थिया आंनि नङा गुमै बे गोरोन्थिया बिदिनो फिननाय आंनि फिसायखौ गावथारबाय आंखौबो गावथार नोंसोर पापिफोर सुनिफोर ओइ बिथि आबाद ओंखारला नङाब्ला नोंखौबो जाबसिननाय जासिगोन मोनथिगौ आंबो नोंनि नोमबायाबो थिग बे बिजाव थाइगेर बायदि मानसिमोन जायनि थाखाय बिबाय खानोबो सुलु मोनलायदों बुगदाव गोथौ माबार आनज्रायना दिनै दिनखौ हाय खुगा ओंखारलां माबार नङाब्ला नों देहा मोदोम दरसे मोजां थानाय नङा ओंखारलां माबार नङाब्ला नै होनसै नों पुलिसखौ रान्दि खालामनाया थिग जायाखिसै मानोना बाव पुलिसआ जेबो दाय गैया आं बेनि इयुनखौ सानसे नायनांसिगोन बिदिब्ला नों आंखौ एसे इंगित होनांगौमोन ना जा जायो जाबाय मिथिगौ आंबो फैलाव मानसि मोजां नङा नै माथो मिजिंजों सानखांजों सिखाव खावै रां रुफा सनाखौ न'आवसो होफैयोनो ए बेखौनो बहाबासो साख्रि मावहैदों नङाहाय थांनाय नायगोन मालाय गोदोनायानो सना रुफाजोंनो बुंफबजोब्बाय आरो नै देग्लाय मेसेङाव सानखाङा बिमलाखौ हाबा खालामबावनोसैनो औहाय आंबो खोनादों नोंगौहाय दानिया मानसिफोरखौनो न'आवनो नुथारला ओइ न'आव थांला मालायनि खोथा लानानै मालायनि न' सावरायनो माबार फै ओंखाम संनो होमबालाय नोंस्रा थादोहाय दे औ दे थ' जोंहाबो ओंखाम संनाय समा जाबाय ओंखाम संहैदिनि ओंहाय थांदिनि